बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा कसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय ट्राम रेन्जनि सिङाव 11,000 पावार मोब्लिबनि गोहोजों बोखथाबजानानै मासे मैदेरनि जिउ खहा जायो। हाग्रानि मैदेरफ्रा आदारनि आंखालाव आदार नागिरनानै पेरुफेर गामियाव ओंखारबोना न' बां सिफायना हरनि 1:30 समाव हाग्रायाव थांफिननाय समावनो 11,000 पावार मोब्लिब गोहोनि थाराव सुन्दाया नांथानानै मासे हाग्रानि मैदेरनि जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै ट्राम रेन्जनि आइसि सतीश चन्द्र नार्जारी, सानफान रेन्जनि आइसि बिस्वजित बसुमतारिया जाथायसालियाव नुजाथिफैयो। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि गोहैलोनि थाखायनो बे जाथाया सोमजिदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। उत्तराखन्डआव गिख्रंथाव जाथायाव 25 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला उत्तराखन्डनि पाउरी खारबालाव 40 सुबुंफोरा हाबानि पार्टी जानो थाखाय गंसे बासआव थांबाय थानाय समावनो बासआ खरंआव गलाङो, जेराव 25 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन 21 सुबुंखौ स्टेट डिसेस्टार रेसपन्स हानजा आरो पुलिसआ रैखाथियै बोखांनो हायो। बे बासआ लालथांनिफ्राय बिरनखल गामियाव थांबाय थानाय समावनो मोनाबिलिनि 7:30 समाव बे जाथाया सोमजियो। बे जाथायाव 21 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ बिरनखल, रिकनिकाल आरो कटवार देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसननाय जायो। उदालगुरि जिल्लानि टंलायाव बारग' एनडिपि फोरनि खौरांगिरि मेल। एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसेनो सा 6 फारियै अजय बसुमतारी, राजु सरखार, खरगेश्वर बसुमतारी, जर्ज बर', राजेन गयारी आरो बैसागी बसुमतारीखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनायनि सायाव बारग' एनडिपि फोरनि फोरमायथिनाय। रन्जन दैमारी नङाब्ला, राजु सरखारमोन नङाबा प्रमद बर'आ चिफ जानो हायामोन, गबिन्द बसुमतारीयाबो डिपुटि चिफ जानो हायामोन। दिनै बिथांमोना फोथाय खेबस' खालामदों। दिनै बर' रायजो राजाफ्रा खौसे जानांगौ। खौसे जायाब्ला जेबो गैखाला। मानोना जोङो मंगलदैयाव थांब्लाबो बर' मानसिखौ उग्रपन्थी होनना बुङो, सासे पाब्लिक एबा फरायनाय मानसि थांब्लाबो बर' उग्रपन्थी होनना बुङो, नाथाय आल्फाखौ मानो उग्रपन्थी बुङा होनना मानो अखम सादिन होनना बुङो। आल्फानि गाहाय परेश बरुवाखौबो हमनो हायो, बिथाङा टेलिफन बार्ताजों रायलायबाय थायो। आल्फायाबो 15 आगस्टआव बम होदोंमोन, गथ'फोरखौ बुथारदों। बेफोरखौ सरकारा मानो हिदान्त लायाखै? रन्जन दैमारिया दिनै सुक्ति जाखांबाय। सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव बबे मोनसे बुहुमाव सासे सागानगिरिखौ जोबथेसालियाव दोननाय, लोगोसे दैदेनगिरि केदारफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननाय नुदों होनना, लोगोसे राजु सरखारनि गथ' गथायनि दायित्वखौ फैनानै खौरां लाफैनो आरो नखरखौ खौरां लाफैनो बारग' एनडिपिआ बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो एमसिएलए बिसावरायग्रानिसिम खावलायो। लोगोसे बारग' एनडिपिआ बुंबावो दि जोंनि दैदेनगिरिफोरा गावस्रा गावस्रि जानो हागौ, नाथाय जोंनि गासै बारग' एनडिपि ग्रुपनि सेंग्राफोरा खौसेथिनो दङ। जोङो बारग' एनडिपिखौ गोख्रों खालामफिनबाय। मानोना सोरनिबा फाव फान्दायनायाव सोरनिबा एम्बु थेबगां प्रमद बर' राजखान्थिनि बेलायाव रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपिफोरखौ फोथाय खेबस' खालामदों। बिनि फोरमाना नुजाबाय। बियो राजखान्थियारि मारदारखा। राजखान्थिनि सार्थ लुबै लानानै दिनै सेंग्रा आरो सिनियर लिडारफोरखौ जेलावनो दोननो नाजादों। मानोना बिथांमोननि मेन पलिसिया इलेक्सन टार्गेट होनना बुंथियो। हादरनाङै दुर्गा फुजानि रंजानाय बुब्लियावनो अरुणाचल प्रदेशआव हेलिकप्टारा क्रास जानानै सासे पाइलटनि जिउ खहा जायो। भारतारि रौनियानि चीता हेलिकप्टारा अरुणाचलनि टावां ओनसोलाव क्रास जायो। बे जाथायाव पाइलट सौरभ यादवआ गोब्राब जखम जानाय हालोदाव फाहामथाय लागासिनो थानाय समावनो देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। फारसेथिं गुबुन सासे एबा नैथि पाइलटआबो गोब्राब हालोदाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।